बेंटल फरायसालिमायाव गोदानै लुफुंजानाय खुंथायारि आरो सोलोंथायारि बिल्डिं बेखेवदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल फरायसालिमायाव गोदानै लुफुंजानाय खुंथायारि आरो सोलोंथायारि बिल्डिंखौ दिनै बेखेवनानै होयो सीएम प्रमद बर'आ। लोगोसे बे बेखेवनाय फोरबोआव 14 नं चिरांदुवार समस्तिनि इएम रनजित बसुमतारी आरो 13 नं सिडली चिरांनि इएम सायखं बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लाफैयो। गासै समस्तिबासिनि थाखाय बे मोनसे गिदिर साक्सेस। दिनै मानगोनां बिटिआरनि सीएम सारा दिनैहाय एडमिनिस्ट्रेटिभफ्राव दिनै बेखेवनो थांगोन। एमाउन्ट 1 कौटिनिबो एसे बारा, जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे ओनसोलाव जोंनि बे बेंटल हाई स्कुल बा कलेजा मोनसेल' आरो बेयावनो गोबां स्टुडेन्टसफ्रा दिनै बेयाव एडमिसन खालामनांगौ जायो आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद गुरुत्वपूर्ण। दा बेवहाय जिखिनि दिनै मोनसे साक्सेसफुल इन'ग्रेसन खालामनो मोन्दों बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां जादों आरो गथ'फोराबो बेनि थाखाय बिराद लाब मोनगोनखौ जोङो नुदों। आं बेखौ खावलायगोन जे बेंटलाव जोंहा मोनसेल' बे कलेज दङ 5 किल'मिटार्स रेडियासआव ओरैबो। दा बेखौ फोथांना लाखिनायाव मानगोनां बिटिआरनि सीएमआ दिनैहाय जेनोखि गावनि फान्डनिफ्राय दिनै बेखौ बिथांखौ बाख्नायदों आरो आसा खालामदों बेखौ जों जत्न लानांगोन आरो बे बेंटल ओनसोला मोनसे जोंनि थाखाय मोनसे सेन्टार आरो बेखौ जों फोथांनानै लाखिनांगौआ बयनिबो दायथ' आरो बेखौ जत्न लानांगौ बयनिबो दायथ' आं बेखौहाय सानो। आथिखालनि फरायसाफोरा बाइक मटर साइकेल एक्सिडेन्ट जानानै गोबां जिउ गोमानायखौ जों नुदों सार। नंगौ, बे जेनोखि केस स्पिड बाइक सालायनानै एक्सिडेन्ट जानाय मैयाबो मोनसे फेसबुक मिडियाआवहाय नुनाय जादों। सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला बे थैनाय जादों। दा खोथाया जाहैबाय जोङो बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जोंहा एडमिनिस्ट्रेसनबो दङ न' डाउट। दा बेजों लोगोसे जोंनि गार्जेनफोराबो आरो जोंनि जेनोखि लकेल ससाइटिनि मानसिफोर बिथांमोनाबो एसे जेनोखि मटिभेसन जे बाइकआ साबानो खारो। दा बेजों लोगोसे जोंनि जेनोखि इयुथ्सफोर सेंग्राफोर बेसिकेलि बिथांमोना दिनैहाय बांसिनै इन्जयमेन्टआव सालायनानै एक्सिडेन्ट जानायखौ नुदों। आं बेखौ खावलायदों जाहाथे जोङो बेनिफ्राय जाहाथे मोजाङै बिथांमोनखौ जेनोखि कन्ट्रल खालामनायनि बेबस्थायानो जाहैबाय बिथांमोनखौ एसे काउन्सिलिंनि गोनांथि दङ आरो निस्सय आसा खालामदों जेरैहाय जोंनि बे ओनसोलावहाय जेनोखि स्पिड ब्रेकारफ्रा फिसा दङ थिगानो बेनि सायावबो कन्ट्रल जायो। आरो बेजों लोगोसे जेनोखि ड्राग्सनि बाथ्राखौ बुंदों बेथ' रिपिट जेरावबो ससाइटियाव जागासिनो दं आरो बेखौ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो नोजोर होबाय थादों जाहाथे ससियेल जेनोखि इम्पेक्ट बियो बारानिफ्राय बारा जाबाय थादों। दा बेखौ निस्सय जों साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेल लेभेलनिफ्राय लानानै आरो गामि ओनसोलनि जेनोखि दैदेनगिरिफोराबो बेखौहाय भाग लानानै बिथांमोनखौ काउन्सिलिंनि गोनांथि दं आरो मटिभेसन गोनांथि दं होननानै आं सानो। सार, नोंथांनि समस्थियाव बे फरायसालिमाया गंसे सार, बे फरायसालिमाखौ गोजौ फारसे लांनो थाखाय माबायदि खामानि मावनांगौ सार? निस्सय दिनैथ' बे जेनोखि बेंटल कलेज बेहाय जोङो दा आधुनिक एकदम मडार्न माबाजों गासैबो लुफुंजाजोबनायखौनो जाबायखौनो जोङो नुबाय। दा गासैबो बेहाय गोनांथिया फुलफिल माने 90% जाबाय। न' डाउट माखासे दंबायो बेफोरखौ बानायफुंनायाव जोंनि मानगोनां बिटिआरनि इएम बिथाङानो इडुकेसन डिपार्टमेन्टनि सायाव नट अनलि बेंटल गासै जायगायावनो स्पेस लेब खुलिनायनिफ्राय लानानै आरो जेसेबां सहाय नांगौ बिथाङा दिनै मदद होबाय थादों। निस्सय जोंनि बे बेंटल ओनसोलावबो दिनैहाय मोजाङै जेनोखि गोनांथि दं बेखौहाय मोन्दों आरो बे बेंटलखौ जोङो बयबो फोजौनायाव जोङो थुलुंगानाय दङबा जोङो मदद खालामनायाव बेवहाय जोङो नोजोरा दंबाय थायो। बेथ' जोबोद मोजां जेनोखि मडार्न टेक्न'लजिनि जेनोखि डिजिटेल लाइब्रेरि दा बेखौ जोङो मोननो हादों आरो जोङो बाख्नायनांगोन। दा जोंनि बिटिआरनि हेफाजाबजों आरो जोंनि एनटिपिएसनि मददजों दिनै बे जेनोखि कम्पिउटार लाइब्रेरि बेखौ जोङो मोननो हादों। बेहाय 30टा स्टुडेन्टआ खेबसेनो फरायनो हागोन आरो बियो एकदम आधुनिक मडार्न जे टेक्न'लजिजों जोङो फरायनो हायो बेखिनि माबाया फेसिलिटिया बेहाय दङ। दा बेखौ जोङो मोजाङै बाहायनांगोन आरो बेखौहाय जोङो मोजाङै सोलोंनायाव जोङो बाहायनांगोन आरो निस्सय आं आसा खालामदों बे जेनोखि लाइब्रेरि मोननाय बेनि सायावहाय गोबां स्टुडेन्टआ मोजां मोननाय दं आरो जोंनि ओनसोलाबो दिनै गोग्गानाय आरो देरगानाय दं।